खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं दुखुनांथाव खौरां। बावैसो सानसे सिगां बर'नि खौरां बिजों फोसावग्रा बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला हेक जादोंमोन, नाथाय दा फिन रिकभारि खालामफिननो हाबाय। नाथाय दा आरोबाव दुखुनांथाव खौराङा बिसोदि बर'नि फावखुंग्रि एक्ट्रिस एबा बर'नि सावथुन दिहुनगिरि रिया ब्रह्मनि आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला गुबुननि आखायाव थांबाय एबा हेक जाबाय होनना जों नुनो एबा मिथिनोबो मोनदों। बर'नि मुंदांखा एक्ट्रिस रिया ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजआव फोरमायदों दि आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ दा गुबुननि आखाइनिफ्राय लाबोफिननो एबा रिकभारि खालामनो नाजागासिनो दं होनना फोरमायदों। बेनिखायनो बे चेनेलाव माबाफोर भिडिअ आपल'ड खालामना बायनो हागौ होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं ना हमनो थांनायावनो गावथारजाबाय सानै बिदा फंबायफोरा। खौरां मोननाय बायदिब्ला लाख'वा हाग्रामायाव सिखावै ना हमनो थांग्राफोरखौ थांखिनानै गुलि गावनाय जाथाया जायो। बे गुलि गावनायाव सानै सिखावै ना हमग्रा बिदा फंबायफोरा हाग्रा बिफाननि गुलि गावनायाव जिउ गोमानो गोनां जायो। बे गुलि गावनायाव जिउ गोमानांनाय सानै बिदा फंबायनि मुंफोरखौ फारियै जलिल उद्दिन आरो समिर उद्दिन होनना मिथिनो मोन्दों। थांनाय सुनिबारनि हराव लाख'वा हाग्रामानि रौमारि बिलोआव बिदा फंबाय सानैबो सिखावै ना हमनो थांदोंमोन होनना खौरां मोननाय जादों। थामथि रादाबाव दं गुवाहाटीआव सरकारजों बन्द' खालामजानाय आलफा आइ आफादनि माखासे सोद्रोमाफोरा सासे फालांगिरिनिफ्राय रां दाबिदों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया सोराङाव फैदोंमोन दि जेब्ला फालांगिरिया दिसपुर पुलिस थानायाव केस होदोंमोन दि बिथांनि फिसाज्लानाव 13 जुन खालि सासे सुबुंनिफ्राय रां दाबिनायनि फन फैदोंमोन आरो दाबि खालामनाय रांखौ होनो हायाब्ला जिउ फोजोबगोन होनना फनाव हुमखि होदोंमोन। हुमखि होनायनि उनाव फालांगिरिनि नखरा जोबोद गिदोंमोन आरो गावसोरनि न'निफ्राय बायजोआव ओंखारनो गिदोंमोन। उनाव बिथांमोनहा दिसपुर पुलिस थानायाव धारा 387 नि सिङाव केस नं 602/24 थिसनो। फालांगिरिया बरबरी ओनसोलाव थानाय सनि हेल्सनि बिगोमा होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय थांनाय शुक्रबारखालि गेलामालनि गला, वेल्डिं गला आरो गेरेज बायदि गुबुन गुबुन फसंथानफोराव खामानि मावग्रा 4 गथ'सा मावथिफोरखौ बोखांनो हायो। सिभिल एसडिअ गसाइगाव, लेबार इन्सपेक्टर गसाइगाव, खुदिया अनसाइ आफाद खुदिया लाइन जिल्ला खुदिया रैखाथि आरो पुलिसनि गेजेराव थानाय जिल्ला टास्क फर्सआ ओनसोलाव अपारेसन खालामो आरो गथ'साफोरखौ रैखा खालामो होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं नेशनेल इलिजिबिलिटि काम एन्ट्रेन्स टेस्ट आरो इउजिसि नेट आनजादफोरखौ लानानै बावैसो जानाय दान्थे-बिदान्थेनि गेजेराव मिरु सोरखारा पेपार लिक आरो थगायनायखौ होबथानायनि थांखिजों पाब्लिक एग्जामिनेशन एक्ट 2024 खौ मावफुंदों। बे आयेना 21 जुननिफ्राय गोहोम खोख्लैदों होनना खौरां मोन्दों। रायजोआरि आनजाद आयेन 2024 नि सेक्सन 1 नि लेङाइ सेक्सन 2 जों होजानाय गोहोफोरखौ बाहायनानै मिरु सोरखारा बेनि गेजेरजों जुन 2024 नि 21थि सानखौ बै अक्ट' महरै थिसनो जेराव बे आयेननि राहाफोरा गोहोम खोख्लैगोन। मोनसे गेजेट फोसावलाइयाव लिरजानाय बादि बे आयेननि बायदिब्ला सोंथि बिलाइ गोसारनाय एबा फिननाय बिलाइजों हेफाजाब खालामनायनि थाखाय दायनिगिरि हमजानाय सुबुंफोरा खमैबो 3 बोसोरनि जोबथेसालिनि साजा मोननांगोन, जायखौ 5 बोसोरसिम बारायनो हागोन। लोगोसे 10 लाख रांसिम जुरिमाना होनांगोन। आनजाद सिबिथाय होग्राफोराबो बे आयेननि सिङाव दायनिगिरि जागोन। जायफोरा जायखिजाया जाथावना दायनि फोरमायथि होनो फेलें जायो बिसोर 1 कौटि रांसिम जुरिमाना होनांगोन। बेनि अनगायैबो बेबादि गाज्रि आखुजों लोब्बा थानाय आनजाद सिबिथाय होग्राफोरनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा 1 कौटि रांसिम जुरिमानाजों लोगोसे 3 निफ्राय 10 बोसोरसिम जोबथेसालिनि साजाजों मोगा-मोगि जानांगोन होनना खौरां मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।